खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 फेब्रुआरि मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गिनाय गोसोआ खारनाय नङा, जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। बृष राशि। नोंथांनि साननाया जाफुंसारगोन, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। मिथुन राशि। गावनि आंगोजों गाज्रि फाव फान्दाय जानो हागौ, गोसोआव फोथायनो गोब्राब मोनगोन। कर्कट राशि। मावनो थाखाय गोबां मोजां खाबु मोननो हागौ, खामानि सायख'नायाव गोनो गोथो सोमजिगोन। सिंह राशि। बिफानि साननायखौ आबुं खालामना होनो हागोन, बिफाया जोबोरैनो खुसि जागोन। कन्या राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, सुबुंजों बांसावजानो गोनां जागोन। तुला राशि। गिदिर दुखुआव गोग्लैनांनो हागौ, गासैबो साननायनि बेरेखा जानो हागौ। वृश्चिक राशि। थांखिखौ होसोनायाव सोरजोंबा जगाजग खालामनांगोन, नाजाथाबनाय थानांगोन। धनु राशि। सोरजोंबा सुथुर जानानै थानाया जोबस्रांगोन, गोरोबलायनाय फैगोन। मकर राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो साननाया फैमाल थांगोन, दुखुजों साना बारलांगोन। कुम्भ राशि। बिबान लाना हाबा मावनो गोनां जागोन, खामानिजों मुखुब जानानै थागोन। मीन राशि। सिगां फारसे दावगालांनो गोहो बोलो फैगोन, जाफुंसार जानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।